So dinini आंनि भिडिअ'आ coriander बेनि सायाव coriander माने dhundiya बेखौ coriander होननानै बुंनाय जायो इंग्लिशआव स नायलांबाय थादो नोंथांमोना मा बिदि जायो आरो अन्नानै आंनि भिडिअ'खौ लाइक खालाम शेयार खालाम सब्सक्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड होबानो नोंथांमोना नुनो मोननायनि So coriander dhundiya so as per the permaculture बेयाव गोबां रोखोमनि uses दङ आरो माखासे जोंनि हेल्थनि थाखाय बेनिफिटबो दङ आरो बिदिनो गोबां रोखोमनि माखासे मेडिसिनबो जायो धुन्दियाया स नोंथांमोना मिथियाबा दिनैनिफ्राय मिथिनानै लादो स बेनि साइन्टिफिक नेमा Coriander sativum आरो फेमिलिया आम्बेलिफेरिया आरो एपेसिया साइन्टिफिक नेमखौ आं स्क्रिनाव जेरैबायदि होदों बेफोरबायदि लिरा गाहायाव आन्डारलाइन होनानै लिरो साइन्टिफिक नेमखौ जाय बिनानावफोरा फरायबाय थादों मालाबाफोर साइन्टिफिक नेम नांगौ जाब्ला नायनानै जुदि आंनि हिसाबै लिरबा गोरोन्थि जागोन मानोना माखासे टिचारफोरा बेफोरबायदि लिरबाथाय मार्क होआ गाहायाव आन्डारलाइन होनांगौ अब्लासो फुल मार्क होयो स बेनि बिलायाबो मेडिसिन जायो मेडिसिन हिसाबै यूज खालामजायो आरो बेनि बेगरा धुन्दियानि बेगरा बेखौबो जों बाहायजायो बिलाइयाबो आरो बेगराबो आरो देन्थायाबो बाहायजायो देन्थाखौ बाहायबा साबसिन देन्थायाव बांसिन जुदि देन्थाखौ पेस्ट खालामनानै लोङोबा बांसिन इमप्रुभ दङ बिलाइयाबो मोजां आरो बेगराबो मोजां किन्तु देन्थाया साबसिन आरोना स बेखौ पेस्ट खालामनानै लोङोबा जोङो डेइलि जोंनि बडियाव मा इमप्रुभ जायो स आङो बुंलांनि स नायलांबाय थादो बेखौ जुदि जोङो फुङावहाय पेस्ट खालामनानै लोङोबा माने ग्राइन्डाराव उननानै दै गिलाससे लगायनानै आरो सिनि जुदि नोङो धुन्दिया गोजा लोंनो मोजां मोनाखैबाथाय सिनि होनानै लोंजायो आरो सिनि होआलासिनो लोंबाबो जायो जोंनि देहाखौ गोग्गोयै लाखियो बिदि लोंबाथाय आरो जायनाव हेमोग्ल'बिन खम जायो खम थायो बेखौ जुदि सानफ्रामबो फुङाव लोंबाय थाबाथाय जोंनि हेमोग्ल'बिनाबो नर्मेलाव फैयो माने खमथाराबो बारायो हेमोग्ल'बिनखौबो बारायहोयो बियो आरो जोंनि जायफोरा हाई प्रेसार दङ बेखौबो बियो मेनटेन खालामो आरो जोंनि मेनस्ट्रुएल साइकेलखौबो बियो मोजाङै माने रेगुलार जाहोयो आरो जोंनि ब्लाड सुगार बेखौबो बियो मेनटेन खालामो आरो जोंनि कलेस्टेरलखौबो बियो कन्ट्रल खालामनानै लाखियो बारायबो होआ आरो खमायबो होआ आरो जायफोरा गावनि वेटखौ लानानै प्रब्लेम मोनोब्ला बेखौ जोङो पेस्ट खालामनानै नारें होफानानै लोङोब्ला जोंनि वेटआबो खम जायो आरो स्लिम जायो आरो जायनाव मेगननि प्रब्लेम दङ बेखौबो बियो हेल्प खालामो आरो जोंनि हारा सानाय बायदिसिना बननि प्रब्लेम दंबा हारानि प्रब्लेम दंबा बेखौबो बियो मोजाङै लाखियो आरो जोंनि डाइजेसनखौबो बियो मोजाङै खालामो आरो जायफोरनाव हार्टनि बेमार दङ हां लानायाव प्रब्लेम बेखौबो बियो मोजाङै मेनटेन खालामो आरो जोंनि स्किनखौबो माने ग्ल' खालामो साइनि जाहोयो स्किनखौ पेस्ट खालामनानै लोंबाय थाब्लाथाय स धुन्दियाया जोंनि थाखाय इमान हेल्पफुल स बेखौ जोङो सानफ्रामबो बेफोरबायदि लोंबाय थाबाथाय फुङावहाय पेस्ट खालामनानै लोंबाय थाबाथाय जोंनि देहायाव गोबां रोखोमनि मोजां खामानि मावो स धुन्दियाया जुदि जायफोरा बांद्राय बायनानै लाबोयो बेफोरनाव जुदि ओरैनो वेस्टिं जाब्लाथाय बेफोरबायदि खालामनानै लोंब्ला जोंनि बडिखौ बियो मोजांसिन लाखियो ओरैनो गारालासिनो जुदि जों बेखौ बाहायबाथाय बिदि बाहायबाथाय
So as per the pharmacognosy, बेखौ जोङो एरोमेटिक, कार्मिनेटिक, एन्टिस्पास्म'डिक आरो डायफरेटिक आरो डायuरेटिक्स बायदिसिनायाव यूज खालामो। एरोमेटिक माने फ्लेवर मोननो थाखाय ओंख्रियाव जेरै दुन्दियाखौ होबाथाय मोदोमो बेफोरबायदि माने बायदिसिना प्रडाक्टफोराव मोजां मोदोमनायनि थाखाय बेखौ बाहायनाय जायो। कार्मिनेटिव माने जोंनि जेब्ला गेस जायो अब्लाथाय बेखौ नर्मेलाव लाखिनो थाखाय बेखौ कार्मिनेटिव होननानै बुंनाय जायो। एन्टिस्पास्म'डिक माने जोंनि माजल प्रब्लेम जानाय बेखौ बियो जोंनि माजलाव जुदि प्रब्लेम जायोबाथाय बियो बेखौ मोजां खालामफिनो। आरो डायफरेटिक माने जों जुदि बांद्राय गोलोमोब्लाथाय बांद्राय गोलोमनाय बेखौनो बुङो डायफरेटिक होननानै। डायuरेटिक्स माने इउरिन प्रब्लेम जानाय बेखौनो डायuरेटिक्स होननानै बुंनाय जायो। स' बेखौ जोङो सानसेयाव 3 टाइम्स यूज खालामजायो माने खनथाम पेस्ट खालामनानै लोंनो हायो। आरो वेट लस खालामनोबाबो बेखौ निमु होनानै सानसेयाव खनथाम लोंजायो। आरो ओरैनो माखासे प्रब्लेम हार्टनि प्रब्लेम, मेगननि प्रब्लेम, एनिमिया, मेनस्ट्रुएल साइकेल बायदिसिनानि थाखाय नों जुदि बेखौ जादोंबाथाय लोंदोंबाथाय नोङो बेखौबो सानसेयाव खनथाम लोंजायो।